Hello लोगोफोर गिबि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय आरो बेजों लोगोसेनो हेपि दिवाली आङो स्कुलाव दं आरो न'आव थांनाय जायासै जेरावबो थांनाय जायासै ओमफ्राय जाखिनि फरखा गावो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामदों नायबाय थाबानो जाबाय नोंथांमोना देग्लायनि दिवालीयावहाय एकदम मिरामिस जाहैबाय माने न'आव थांनाय जायासै जेरावबो थांनाय जायासै ओमफ्राय हस्टेलावनो दं आरो देहाया मोजां नङा गगा मोनदों ओमफ्राय एसेबां माने बिदि इन्जयबोथ' खालामनो हायासै गथ'फोराबो जा फरखा गावो बेखौनो नायनोसै नै लोगोफोर जोंना माबा मा होनोमोनलाय माबा गोमनो नागिरगासिनो नै बम बोरो माथो गोमथाराबो हेपि दिवाली माथो एफा फिसा फिसा खालामनाय बिनि गुफुरा खालामनाय रे नायदिखौ बे गेटआवहाय माबा नागिरदों नै आलारि बाथि माबा केन्डेल सावनो नागिरदों आलारि बाथिथ' नंला केन्डेल लाइट फोजोंग्राबो गैला केमेरा हमग्राबो गैला नै बिदिनो सावनोसै दे अबहाय थुगोन नों नों खिनु दायो नै खेरेन्दाय बम सावनो नागिरदों खेरेन्दाय बम हरिबल दाना मायाबासो खामबाय नामासै लोगोफोर थारा बाथि सावनो नागिरदों जों जय काली माँ की जय बरिया थारा बाथि बिखिसा बबे नोंनिया आंना आइदाय माथो मा गिबाय बेखो माखौ सावखोथाय बेबो हनै बेखौ लोगोफोर इन्डियास नाम्बार 1 नो थैबायलै बबेजों खारगोन आं हले गोजानाव खारबायलाय लोगोफोर ए बिदिसो गैला हा नोंबो थैबाय नोंखौबो हा नंगौना नङा दंबावोदां लाgo Damn. Ayo. Apa?
औ बाव माथो दासो मोनदों माथो हाबाब खैबार गोमगोन जाखो गैला